मोनसे गोजोनथाव खौरां। थुक्राझार जे.डि. उइलियाम्स इंराजि फरायसालियाव गाव गावनि गथ'फोरखौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय जे.डि. उइलियाम्स इंराजि फरायसालियाव गोदानै मुं थिसननाया जागायबाय। जे.डि. उइलियाम्स इंराजि फरायसालियाव नोंथाङा नोंथांनि गथ'फोरखौ मोजां सोलोंथाइ होनानै गोजौ फारसे दावखोलांहोनो हागोन। जे.डि. उइलियाम्स इंराजि फरायसालियाव गोबां रोखोमनि खाबुफोर मोननो हागोन, जेरै हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि खाबु मोनगोन आरो हस्टेलनि फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरजों लोगोसे दिथागिरिफ्रा जोथोनबो लायो। बे फरायसालियाव कम्पिउटार सोलोंथाइनि खाबु दं। बेनि अनगायैबो जोलुर गेलेनाय फोरोंनाय आरो गुबुन गुबुन गेलेनायफोरनि खाबु मोननो हागोन। बेनिखायनो बे जे.डि. उइलियाम्स इंराजि फरायसालियाव नोंथांनि गथ'खौ सोलोंथाइ लाहोनो मुं थिसननो हासिगोन। मुं थिसननो थाखाय नैबे जानबुं नम्बराव गोख्रैनो सुलाद लानो हागोन। जानबुं नं 9957717276 नङाब्ला 9508599640।